खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङा दङ बे समाव एमपि दिलीप शइकिया बिथाङा माखासे खौरांगिरिनि सिगाङाव बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंदों दि थागिबि असमिया सुबुङा आसामनि जायखिजाया जायगायावनो जेराव कार्बि आंलंआवबो हा बायना थानो हागोन, बिटिआरआवबो हा बायना थानो हागोन। बे बाथ्राखौ बुंदों दिलीप शइकिया बिथाङा। नोंथांमोना बे बेलायाव मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। दिलीप शइकिया बिथाङा आरोबाव बुंबावदों बिटिसिआव 6 शिड्युल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकबो मोननो हादों। बे संबिजिरारि बेसेबां एडभान्टेज दं बे आयदाखौ उननि समाव बिजेपि सोरखार फैब्ला जों साननाय जागोन होनना बुंबावो। बिटिसिआव सिगांनिफ्रायनो रायजो जानाय गावनि मुङाव हा थानायानो मानो हाखौ सोलाय-सोल' खालामनो हाया, गोदानै मानो हानि पाट्टा मोननो हाया, बे बबे हादोरनि आयेन? मोनसे जायगायावनो मोननै आयेन सोलिनाय नङा। बे बाथ्राखौ बुंदों दिलीप शइकियाया। दा बे बेलायाव बिथां एमपि बुंनाय बाथ्राखौ लानानै गोबां सोंथि सिखारदों। जेराव बिटिसिआव बिजेपिआ हारसिङै सरकार दायोब्ला बर'फोरनि माखासे हानि आयेनफोरा बोखारजागोन नामा? बिटिसिनि बाहेरनि ट्राइबेल नङै सुबुंफ्रा बिटिसिआव हा बायनो मोननाय आयेन लाबोगोन नामा बिजेपिआ? बिटिसिआव 6 शिड्युल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बे संबिजिरनि माखासे मोनथाय होखानायखौ बिजेपि दोलोआ गाज्रि नोजोर होदों नामा? बेफोर सोंथिफोरा नुजादों आरो एमपि दिलीप शइकियानो बर'फोरा भट होनाया गोरोन्थि जाबाय नामा? बिटिसिआव माखासे बर'फोरा गोदोनिफ्राय मोनखानाय मोनथायफोरनि सायाव नोजोर होनानै एमपि दिलीप शइकिया बिथाङा बेबादि बिबुंथि लाखिदों। दा बे बेलायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? नैथि खौराङाव दङ गुगोलआ 1 गिगावाट गोहोजों एसियानि बयनिख्रुइबो देरसिन डाटा सेन्टार गायसनगोन। आथिखालाव हादोरनि बयनिख्रुइबो देरसिन खारि मिरुनि गासै गोहोआ 1.4 गिगावाट। मोनसे सुलुंनि बायदिब्ला गुगोलआ बयनिख्रुइबो देरसिन डाटा सेन्टार गायसननो थाखाय फ्राय 50,000 कौटि रां थिसनगोन। बेजों फोनांजाबनाय गोदान गोहो दिहुनथायनि थाखाय 16,000 कौटि रांनि गोहो थागोन, जाय डाटा सेन्टारनि मोब्लिबनि गोनांथिखौ आबुं खालामगोन। थांनाय बोसोरनि एप्रिल दानाव गुगोलनि गुदि कम्पानि अल्फाबेटआ फोसावदोंमोन दि बियो मुलुगनाङै डाटा मिरुफोरनि गोहोखौ बांहोनो थाखाय बे राङारि बोसोराव 6.25 लाख कौटि रां बाहायगोन। अन्ध्र प्रदेशनि खारिथि बिरोंदामिन बिफाननि मन्त्रि नारा लकेशआ फोसावदोंमोन दि विशाखापत्तनमाव 3 केबल लेन्डिं स्टेशनफोर लुनाय जागोन आरो बेयो गोख्रै खारि दैथायहरनायाव हेफाजाब खालामगोन। बे समाव रायजोआव 1.6 गिगावाट गोहो गोनां मोनसे डाटा सेन्टारनि रां थिसननायनि थांखिनि थाखाय गनायथि होनाय जादों। अन्ध्र प्रदेशआ फैगौ 5 बोसोरनि गेजेराव 6 गिगावाट गोहो गोनां मोनसे डाटा सेन्टारनि थाखाय थियारि खालामनो थांखि लादों। बिटिसि बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैदों। फारसेथिं बिसायख'थिनि दुंहाव बाराबो बारगासिनो थादों। मोनफ्रोमबो दोलोनि साखाफारा जानाय जयनिं जानाय हाबाफारिफोरा सोलिबाय थादों। बेबादिनो बिटिसि 29 नं सुख्लाय सेरफां बियाबाव थाद'नाय गैयै बिपिएफ दोलोआ जयनिं खालामगासिनो। बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिसायख'थि फोसावदिं खुंफुंदोंमोनब्लाबो बिपिएफ दोलोआव जयनिं जानायखौ हमथानानै लाखिनो हायाखै। बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा गणेश कछारी बिथांनि दैदेननायाव सानफ्रोमबो जयनिं हाबाफारि लाबाय थानाय बायदिनो थांनाय सानखालिबो 29 नं सुख्लाय सेरफां बियाबाव बारग' मावफुं सोद्रोमा गणेश कछारीनि न'आवनो सा 62 बिजेपि आरो इउपिपिएलनि भटार्सफोरा जयनिं जायो बिपिएफआव। बेनि अनगायैबो बलाजार गामियाव 22 जन आरो दिगिलिपार गामियाव सा 50 जन, जेराव गासै 164 निबो बांसिन बिजेपि आरो इउपिपिएल दोलोनि भटार्सफोरा बिपिएफनि आदर्श आरो दोलोखौ मोजां मोननानै जयनिं जादों होननानै बारग' इएम गणेश कछारी बिथाङा बुङो। मोनसे सोमोनांथाव खौरां। मोनसे गोथौ दैमायाव गब'नाय सासे सुबुङा 5 साननि उनाव गोथाङै नुजाफैफिननो हादों, जाय जाथाया सुबुंफोरखौ समखिखांनाय आरो मोनसे सोमोनांनाय थासारि लाबोदों। मोनसे रिपर्टनि बायदिब्ला सासे सुबुङा 5 सानसिम मोनसे गिख्रंथाव गोथौ दैमायाव गब'नानै थाबथानानै थादोंमोन आरो बिथाङा 5 सानसिम गोथाङै मा जानानै थांनानै दंमोन। बे जाथाया थांनाय 19 जुलाइ खालाराव जादोंमोन। बे जाथायखौ लानानै समाजारि बिजोङाव गोबां सावरायजानायखौबो नुनो मोन्दोंमोन। जेब्ला चाइनानि हुनान रायजोनि थागिबि स्कुवा डाइभार उहां मुंनि सासे सुबुङा सासे लोगोजों दैमायाव सानस्रिनायनि 5 मिनिटनि उनावनो गोमादोंमोन। दैमाया गोबां मिटार गोथौमोन, जेराव सा बाहागोनि 9 मिटारसो गाहायाव मोनसे जेथोगोनां मिथिंगायारि दन्दरनि दरखं दं। पुलिस हानजाया थाबैनो उहांखौ नागिरनाय हाबाफारि जागायदोंमोन आरो खोला चीननि मोनसे रैखाथि हानजाया 130 मिटार दैमानि गोथौसिन सौहैनानैब्लाबो जेबो मोनाखैमोन। गोजौआव फैफिननाय समाव 100 मिटारनि खाथियाव रैखा खालामदोंमोन उहांखौ।
बर'नि बायखोन्दा नोगोर डिमापुराव बाथौ आर'ज खालामनाय हाबाफारि लादों। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसिनि मोनसे बाथौ आर'ज हानजाया बर'नि बायखोन्दा नोगोर डिमापुराव थांनानै मोनसे गाबगोनां हाबाफारि खुंफुंदों, जेराव दुलाराय बर' हारिनि गोजोन, खौसेथि आरो जाफुंसारनायनि थांखिजों बर'नि बायखोन्दा नोगोर डिमापुराव आर'ज गाबफैदों। बाथौनि गुरु किरण बर'नि दैदेननायाव 100निबो गोबां सुबुंफ्रा बे आर'ज गाबनाय हाबाफारियाव बाहागो लाहैदों। बे हाबाफारियावनो BKWSनि EM प्रदीप सोरगियारि आरो डिमापुर कुसियाबिलनि हादुंगोरा सिलाराय मेस बिथांमोना बाहागो लादों। बेजों लोगोसे गलाघाट जिल्ला UBPOनि नेहाथारि पबित्र काक्लारि, भारत बसुमतारी आरो गोबां बाथौ सिबियारिफ्रा हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। गोबां समफोरावनो रायजोआव सिखाव खावनाय जाथायफ्रा जाबोबाय थादों। बेबादिनो बर'नि मुंदांखा सावथुन दिहुनगिरि, फावखुंग्रि, प्रडिउसार रिया ब्रह्मनि नखरावबो सिखाव खावनाय जाथाया थांनाय हराव जालाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला सानै सिखावा न'आव हाबफैनाय समाव CCTV केमेरायाव सेबखांजादों, नाथाय सिखावनि महर मोखांखौ नुनो मोनाखै। रिया ब्रह्मआ फोरमायनाय बायदिब्ला सिखावा मबाइल गंसेल' मोनलांदों होनना फोरमायदों। बेबायदिनो मध्य प्रदेशनि जबलपुरनि गंसे जौनि गलायाव 1.25 लाख रांनि खावनानै लांनाय जाथाया जादों, जेराव बे जाथायाव सासे आइजोआ खावनाय समाव CCTV फुटेजाव सेबखांजानायखौ नुनो मोन्दों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।